खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 500 मददगिरिफोरजों UPPL आव हाबनो थियारि BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारी। BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो गागि दैदेनगिरि खाम्फा बरगयारीया दिनै 8 फेब्रुआरियाव UPPL आव हाबनो थियारि जानायलाय BPFआ मोनसे गिदिर राजखान्थियारि सोमावसारनायनि मोगा-मोगि जानांदों। बावैसो सिगां BPFनिफ्राय बिबान एंगारनाय बरगयारीया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे चिरां जिल्लानि थाइकाजरा गेलेग्रा फोथाराव जानाय रायजो-राजानि सिगाङाव सोलायगोन। BPFनि थाखाय सौग्रावनायखौ दाजाबदेरनानै बरगयारीजों लोगोसे चिरां दुवार BTC बियाबनि मोन 11 गुदि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरजों लोगोसे सा 500 सो मददगिरिफोरा बाहागो लागोन। गुबुन गाहाय बिबान एंगारनायजों लोगोसे बिथांनि थांनाया ओनसोलाव BPFनि थाखाय लोरबां जानायनि इसारा होयो। 7 फेब्रुआरि खालि मोनसे खौरां मेलाव बरगयारीया BPFनि दैदेननायाव रागा जोंनायखौ मुंख'नानै दोलोखौ दिथा गैयि आरो दावगालु सोलायनायखौ हेंथा होनायनि दाय होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बिथांनि थिरांथाया बायजोआरि नारसिननाय गैयाजासे लानाय जादोंमोन। बे बाथ्रायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि UPPLनि सुबुंखान्थियारि आरो जौगालु नोजोरआ ओनसोलनि थाखाय बिथांनि नोजोरजों गोरोबलायो। बे जौगाखांनाया बारग' MLA आरो बाक्सा जिल्लानि आफादगिरि हितेश बसुमतारी आरो मिरु नेहाथारि प्राणजित बसुमतारीजों लोगोसे गुबुन गागि BPFनि सुबुंफोरनि ओंखारबोनायनि उनाव जादों। बिथांमोननि जथाय थांनाया बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव BPFनि गोहोमखौ आरोबाव गाज्रि खालामनायनि आसा दं। इयुननि राजखान्थियारि बादायलायनायनि सिगां UPPLआ गोख्रैथि मोननायजों दिनै 8 फेब्रुआरिनि हाबाफारिया ओनसोलनि सोलायनाय राजखान्थियारि फोथाराव मोनसे थिरांथा गोनां बुब्लि जानो थांगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गोग्गो आरो रैखाथि गोनां जानायखौ बांहोनो थाखाय गुवाहाटीआव डाइट राइट मेला 2025 खुंगोन। कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला आदार रैखाथि खुंथायआ जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव 10 आरो 11 फेब्रुआरि 2025 खालि रंघर बखरी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र पान्जाबारि गुवाहाटीआव साननैनि इट राइट मेला 2025 खुंगोन। बे हाबाफारिनि थांखिया सुबुंफोरखौ पुष्टिजों सोमोन्दो थानाय सोरखारि हाबाफारिफोरखौ जौगाहोनायजों लोगोसे रैखाथि गोनां, पुष्टि गोनां आरो गोख्रों आदार सायख'नायफोरनि सोमोन्दै सोलोंथाय होनाय। इट राइट मेलाया सोरखारि मावख'गिरिफोर, फरायसाफोर, रायजोफोर, नोगोरारि समाज आफादफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे बायदि रोखोमनि नायगिरिफोरखौ गोसो बोनो हागोन होनना मिजिंथिनाय जादों। समाज अनसाइ बिफान, आबाद बिफान आरो आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिशनजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानफोरा पुष्टिजों सोमोन्दो गोनां बिथांखिफोर आरो मुलाम्फाफोरनि बादै सांग्रांथि गोसारहोनो गला बानायगोन। मुलुग आदार सान 14 अक्ट'बर 2018 आव सावस्रि आरो नखर अनसायमन्त्रि बिफाननि सिङाव भारतारि जाग्रा रैखाथि आरो मानथाखो बिगोमा FSSAI जों जागायजानाय इट राइट इन्डिया सोमावसारनाया बे हाबाफारिनि बिथा महरै खामानि मावो। बे सोमावसारनाया मोनथाम गाहाय आयदाफोर रैखाथियै जानाय, सावस्रि गोनां जानाय आरो फर्टिफाइड जाग्रा आदार जानायजों लोगोसे मोजां नङै आदार, फिसा आदारनि आंखाल आरो बांद्राय आदारखौ फोजोबस्राङो। बेयो बायग्राफोर आरो जाग्रा फालांगि मोन्नैखौबो नोजोर होयो। फालांगिफोरखौ संख्रि, सिनि आरो ट्रान्स फेट बायदि गाज्रि नङै मुवाफोरखौ बाङाइ खालामनो आरो साबसिन आदार आदबफोरखौ नाजावनो खावलायो। इट राइट मेलायाव बाहागो लागिरिफोरखौ बाहागो लाहोनो थाखाय पस्टार बादायलायनाय, कुइज, लामानि थुनफावथाय, पेनेल सावरायनाय, मावबादा, हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो सावथुन दिन्थिफुंनाय जागोन। बे जिल्ला थाखोनि हाबाफारिया हायुंआरि मेला सानथांखिजों गोरोबलायो, जाय नोगोरारिफोरखौ इन्टारेक्टिभ आरो फोरमायथि गोनां हाबाफारिफोरनि गेजेरजों मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजावनो थुलुंगा होयो। थामथि खौराङाव दङ कच राजबंशी आफादआ धुबुरीआव AIUDFनि बारग' MLAखौ हमनांगौनि दाबि खालामदों। कच राजबंशी आफाद अल कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन आक्रासु धुबुरी आसामआ रां दाबिनाय आरो हुमखि होनायनि गोब्राब अजदनि उनाव अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट AIUDFनि बारग' MLA रसुल हक उर्फे बाहादुरखौ थाबैनो हमनांगौनि दाबिखौ गोख्रोंसिन खालामदों।
हानजाया हुमखि होदोंमोन दि जुदि गोख्रै राहा लायाब्ला जिल्लाया दावराव-दावसिनि मोगा-मोगि जानो हागौ। गौरीपुराव मोनसे खौरां मेलाव आख्रासुनि दैदेनगिरिफोरा अजद होदोंमोन दि रसुल हकआ सिनाय मोनै इस्लामिक आफादनि मुङाव कर्टस अट'नमास काउन्सिल (KAC) नि सोद्रोमा उत्तम कुमार प्रधाननिफ्राय 1 लाख रां दाबि खालामदोंमोन। बेनि फिननायाव प्रधानआ गौरीपुर पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन, जायनि जाहोनाव भारतीय न्याय संहिता (BNS) नि धारा 308(4), 351(3) नि सिङाव केस नं 5925 रेजिस्टार खालामनाय जादोंमोन, जाय मोन्नैबो जामिन गैयै दाय। हानजाया हकखौ हमनो थाखाय 7 साननि जोबथा सम फोसावदोंमोन, जेराव सांग्रांथि होनाय जादोंमोन दि जुदि जेबो राहा लायाब्ला धुबरी जिल्लाया बन्द जागोन। आख्रासुनि दैदेनगिरि चन्दन रयआ आरोबाव अजद होदोंमोन दि हकआ होबथाजानाय इस्लामिक आफादफोरजों सोमोन्दो थानो हागौ, जाय ओनसोलाव रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। ब्रैथि खौरांआव दङ नारंगियाव 1000 निबो बांसिन बारग' रौनियाफोरा साख्रि मेलायाव बाहागो लादों। 7 फेब्रुआरि खालि गुवाहाटीनि नारंगी केन्टनमेन्टआव मोनसे साख्रि मेला खुंनाय जादोंमोन, जेराव फिन साख्रि मोननो नागिरनाय बारग' रौनियाफोर आरो थिसनग्राफोरखौ मोनसे सरासनस्रा जौसाङाव ज' खालामनाय जादोंमोन। रैखाथि बिफाननि बारग' रौनियाफोरनि अनसाइ बिफाननि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ रिसेटलमेन्टजों खुंजानाय बे मेलायाव आसाम आरो खाथि खालानि ओनसोलफोरनि बारग' रौनियाफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदोंमोन। रौनिया, नेभि आरो एयारफ'र्सनि 1000 नि बांसिन बारग' रौनियाफोरा साख्रिनि खाबु नागिरनानै रेबथुमदोंमोन। 55 नि बांसिन कम्पानिफोरा बाहागो लादोंमोन, जाय 1500 नि बांसिन साख्रिनि लांदां जायगा आरो 250 नि बांसिन फालांगियारि खाबुफोर होदोंमोन। 5थि खौरांआव दङ आसामाव बे बोसोराव कचिं फरायसाफोरनो स्कुटि बिथांखि बारायदों। आसाम सोरखारा गावनि सोलोंथाइ थुलुंगा हाबाफारियाव खेबसेनि थाखाय हेंथा होदों, जायजों कचिं फसंथानफोराव फैनाय फरायसाफोरखौ बे सोलोंथायारि बोसोराव बेसेन नाङै स्कुटि मोननो गनायथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि कचिं सेन्टारफोराव आथिखालाव मुं थिसननाय गोजौसिन गेजेरारि ग्रेजुवेटफोरा साखा खबनै बिथांखिनि थाखाय आरजाथाव जागोन, जुदि बिसोरो गुबुन रोंग'थि गोनां मानथाखोखौ आबुं खालामो। अदेबानि खान्थि सोलायनाया दान्दिसेनि थाखायल'। फैगौ सोलोंथायारि बोसोरनिफ्राय सरासनस्रा फरायसालिमा फरायफारि फरायनाय फरायसाफोराल' बेसेन नाङै स्कुटि मुलाम्फा मोननो हागोन। जाय फरायसाफोरा सरासनस्रा फरायफारिफोराव हाबनायनि सिगां बोसोरसे फाराग लायो, बिसोरो मुं थिसनखांनायनि उनाव आरजाथाव थागोन। रायजोनि सोलोंथायारि थुलुंगा हाबाफारियाव बे सोलायनाया बे बाथ्रायाव मोनसे मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थियो दि सोरखारा गेजेरारि सोलोंथाइनि उननि सायख'नायाव फरायसाफोरखौ माबोरै हेफाजाब होयो। बे फोसावनाया गिबि मन्थ्रि शर्मानि मावख'आरि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फैदों। गिबि मन्थ्रिया टुइट खालामो, जाय फरायसाफोरा बोसोरसेनि उनाव सरासनस्रा फरायफारिफोराव बाहागो लायो, बिसोरबो मोनसे खान्थियारि फरायफारियाव मुं थिसननायनि उनाव स्कुटिनि थाखाय आरजाथाव जागोन। 6थि खौरांआव दङ टिबि मुक्त भारत अभियानखौ गोख्रों खालामनो थाखाय क'क्राझाराव निक्षय शिबिर खुंफुंदों। 2025 मायथाइसिमाव जक्षा बेरामखौ फोजोबस्रांनायनि भारतनि थांखिखौ हेफाजाब होनायनि थांखिजों टिबि मुक्त भारत अभियाननि सिङाव क'क्राझाराव निक्षय शिबिर खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिया सांग्रांथि बांहोनाय, सुबुं समाजनि बाहागो लानायखौ बांहोनाय आरो टिबि बेरामजों जुजिनो नाजानायखौ गोख्रों खालामनायाव मिरु खालामदोंमोन। शिबिरा सावस्रि सिबिथाइ गोरोंफोर, रायजोआरि दैदेनगिरिफोर, खान्थि बानायग्राफोर आरो स्टेकह'ल्डारफोरनो ज' जानो आरो टिबि गैयै बिटिआरनि थाखाय गावसोरनि रादायखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होदोंमोन। बाहागो लागिरिफोरा बेरामजों जुजिनो थाखाय जथाय हाबाफारिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो मिशनआव बांसिन रायजो-राजानि बाहागो लानायखौ थुलुंगा होदोंमोन। बेबादि हाबाफारिनि गेजेरजों टिबिनि हेंथायै दावहायाव खौसेथिनि खौरांआ गोसारगासिनो दं, जाय गोबां सुबुंफोरखौ बे गोनांथार सावस्रि जाहोनाव बिहोमा होनो थुलुंगा होदों। 7थि खौरांआव दङ बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव खान्थिखौ गोख्रों खालामनायनि सायाव सानथामनि मावबादा जागायबाय। बिटिसि क'क्राझारनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाना 7 फेब्रुआरिनिफ्राय 9 फेब्रुआरि 2025 सिम चिरांनि एएनटि केम्पासआव बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव सिस्टेम स्ट्रेटिंनि सायाव सानथामनि थाग्रा मावबादा जागायदों। बे मावबादानि थांखिया क्लास्टार रिसार्च मेनेजार, क्लास्टार इनचार्ज आरो बिटिआरनि फेल'फोरखौ ज' लाबोनानै आखाइ इसान क्लास्टारफोरनि सामलायनाय आरो आखा-फाखाथिखौ जौगाहोनाय।
सावरायलायनाय जथुमफोर, रोंग'साफोरनि सावरायनाय आरो मोगथाङारि फोरोंथायनि गेजेरजों हाबाफारिया आखाइ इसान सेक्टरनि दाथायखौ गोख्रों खालामनाय आरो अरायथा जौगानायखौ बांहोनायाव गोसो होयो। 8थि खौराङाव दङ तामुलपुराव पेरामेडिकेल एन्ड नार्सिं इनस्टिटिउटनि थाखाय अनथाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव सावस्रि सिबिथाइ सोलोंथाइखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लाखिनानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ तामुलपुराव पेरामेडिकेल एन्ड नार्सिं इनस्टिटिउटनि अनथाइ खाम्फा गायसनो। खेबसे आबुं जाखांनायनि उनाव फसंथाना गोसो गुदुं सावस्रि सिबिथाइ फरायसाफोरनि थाखाय गुनगोनां फोरोंथाय होगोन, लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबु सोरजिगोन आरो गासै ओनसोलाव सावफाहामारि सिबिथाइफोरखौ साबसिन खालामगोन। बे हाबाफारियाव मानगोनां एमएलए श्री जलेन दैमारी, इएम श्री दावबायसा बर' आरो श्री रनेन्द्र नार्जारी, एमसिएलए श्री पबित्र बर' आरो श्री बिजित गुवारा नार्जारीजों लोगोसे गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरि आरो गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 9थि खौराङाव दङ 38थि नेशनेल गेम्स। लाभलिना बरग'हाइ, अंकुसिता बर'नि थाखाय सना, शिव थापा, अभिनव सइकियाया रुफा मोनदों। आसामआ हायुङारि गेलेमु बक्सिंआव 2 सना, 2 सिलभार मेडेल देरहादों। उत्तराखन्डआव जाबाय थानाय 38थि हायुङारि गेलेमुफोरनि 11थि सानाव आसामाव मोजां खौरां फैदों। आसामनि 2 आइजो बक्सारफोरा साफ्रोमबो सनानि मेडेल देरहादों। 2 गुबुन हौवा बक्सारफोराबो रुफानि मेडेल देरहादों। खेबनै अलिम्पियान आरो टकिय' अलिम्पिकनि ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाइ आरो जुनियर मुलुग चेम्पियन अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहादों। अलिम्पियान शिव थापा, गोदानै जागायजेननाय अभिनव सइकियाया रुफानि मेडेल देरहादों। गोसोखांनो गोनांदि लाभलिनाया 2022 मायथाइनि गुजरात नेशनेल गेम्सआव गिबि खेबनि थाखाय 75 किल'ग्राम थाखोआव बादायलायनानै सनानि मेडेल देरहादोंमोन। बेनि सिगां लाभलिनाया 69 केजि थाखोआवल' बादायलायदोंमोन। 10थि खौराङाव दङ आसाम सोरखारा एपिएससि केलेंकारिखौ एंगारदों, साख्रियाव मोनफिनगोन सासपेन्ड अफिसार। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि थिसनथाइ जाख्ल'नायखौ नायबिजिरनायनि मुङाव थारैनो मा सोलिगासिनो दं? गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि मोनसे बिथोनाव बेयो रोखा दि रायजो सोरखारा आय'गआव जानाय थिसनथाइ केलेंकारिनि सायाव नायबिजिरनो आरो राहा लानो गोसो गैया। 2023 मायथाइयाव रायजो सोरखारा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव साख्रि लानाय सा 21 मावख'गिरिफोरखौ होखारथ'दोंमोन। उनाव बे सा 21 मावख'गिरिफोरा गावसोरनि दोनथ'नायखौ बोखारनो थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थांदोंमोन। बिजिरसालिया दोनथ'जानाय गेजेटेड मावख'गिरिफोरनि खावलायनायाव बे आयदानि सायाव आसाम सोरखारनिफ्राय फिन्नाय बिदोंमोन, नाथाय थि समाव आसाम सोरखारा बैफोर गेजेटेड मावख'गिरिफोरखौ दोनथ'नायनि सायाव बिजिरसालिनो फिन्नाय होआखैमोन। रायजो सोरखारा बे आयदाखौ नागारबाय। बेबादि थासारियाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बै गेजेटेड मावख'गिरिफोरनि बिफानारि नायबिजिरनायजों लोगोसे दोनथ'नायनि बिथोनखौ दोनथ'दोंमोन। बेबादि थासारियाव एरख'जानाय मावख'गिरिफोरा गावसोरनि साख्रिखौ मोनफिननायनि खाबुआ दा गोबां। बेखौ गोसोखांनो गोनांदि गोबां सानखांनायनि उनाव रायजो सोरखारा दिसेम्बर 2023 मायथाइनि गिबि सप्तायाव एपिएससि केलेंकारियाव सा 21 गेजेटेड मावख'गिरिफोरखौ गावसोरनि मुंनि थाखाय साख्रिनिफ्राय होखारथ'दोंमोन। बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मा कमिसना गावनि रिपर्टखौ गथायनायनि बोसोरसे खावसेनि उनाव सोरखारा 3 मावख'गिरिफोरखौ खादोंमोन, जाय एपिएससिआव खेंख्रा लामायाव साख्रि लादोंमोन आरो सा 21 खौ सासपेन्ड खालामदोंमोन। बे एरख'जानाय मावख'गिरिफोरनि गेजेराव